लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबांनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय ओमफ्राय जोङो माने साइन्स सेन्टार होननाय मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना एकदम सिलिगुरि सिटी सेन्टारनि एसे सिगाङाव मोनो आरोना स' मोजां माने मा होनो ट्रेडिशनेल माने जोंनि बर'फोरनिबो दङ आरो बिराद मोजां माने नायथाव बेरायथाव जायगा दङ आरोना स' मानसिफोरनि बुंनाय लेखा जोंबो ओंखारबाय दिनै एसे बोरायना छुट्टि टाइम नालाय ओमफ्राय खोरखि फांनोसै दायो जों माने मोना फैगोन आरो फैगौआनो मोना फैगोन नालाय सासे एकदम लिंलागासिनो बिथाङा माने रेडि जानानै थांबाय बाहेराव ओमफ्राय आं आरो खोरखि मारिनांगोन ना ओमफ्राय बिथाङा बिथिं रेडि थांनो थाखाय ओमफ्राय आं ताला साला मारिनोसै स' थौफादो नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे ना मा दङ मा गैया थौफादो ओमफ्राय बेयाव माने मायाव मा बेसेबां लायो टिकेटनि दामा बेयाव लिरनाय दंखायो आरोना ओरैनोथ' एन्ट्रिया 30 लादोंमोन ओमफ्राय एक्सट्रा सम मोननै दङ जों नायासै हाबबोबाय जोङो ओमफ्राय हाबग्रोमोनानै जा गिदिर डाइनासर दं आरोना एकदम खर'आनो फैगौलाया बायथिं थांसै मा दं नायनोसै जोंबो फार्स्ट टाइम दिनैसो फैदों नालाय ओमफ्राय नैथि नैबेयाव ओमफ्राय माखासे हारिफोरनि सिनायथि होनाय दं आरोना जे मा हारिया माबायदि थायो माबायदि गाननाय जोमनाय बिसोरनि कालचारा माबायदि बेखौ माने एसे माने सावगारिजों फोरमायनानै होनाय दं स' नायलांदो नोंथांमोना जंगल डियर ये डियर और
दाउलाबो दंलायो माथो दाउला मासे नै हाग्रानि दाउ ओइ जिबौ दङ जिबौ टाइगार राइन' anaconda anaconda hah iya hati raja ini apa bustu hah moko na moko hah oh ini leopard daukha dong daukha ini halus bye jungle daurai masuk buat daurai गोसोम दंलाय nih masih गोसोम ना गोसोम oh masih मोजां wow keita dekhe তোমার তো হয় না হ্যাঁ মই দেখি আছো তুমি নিজক দেখি আছা আচ্ছা তুমি তোমাক দেখি আছা फैयाना वा जों फैनाय लोगो माने गोजानाव थांबाथाय पुतला जायो खाथियाव फैबाथाय आं फैयो नैलाय थांलाय नोङो देखायनो दे थांनाय लोगो गोजानाव फैलाय पुतला जायो आरोना खाथियाव थांनाय लोगो माने इयो ओंखारो आरोना आयनायाव बिराद ओमफ्राय नैबे फेना आसरित आरोना जों नायनानै माने आसरित मोनदों आरोना माबायदि जे बानायो नायलाय माने फारसेथिंल' गिदिंबाय थायो फेना ओमफ्राय बिनि माने नुनायाव माने उल्टा पुल्टा गिदिंनाय बायदि नुयो खिन्थु फारसेथिंल' गिदिंबाय थायो आरोना नोंथांमोनाबो नाय नुनो नुदोंना बिथिं गिदिंबाय आरो इथिं गिदिंगोन दे थाद'नाय बायदि नुगोन बिदिनो जायो बिदिनो जाबाय थायो आरोना स'
मा बुंनो आरो साइन्सनि टेकनिकखौ ना हलोग्राम কি হয় হয়েছে सीधा सीधा फैबासो नुयो जोबनो गैयै दैखर माने ना जोबनो ग्लासासो न जोबनो गैयै दैखरनो इनफिनिट मास अच्छा बिनि उनाव नैबे आखाइखौबो नायलाय नोंथांमोना बे सिगांथिं दोननाया बिराद गिदिर आरोना रियेलाव खिन्थु बै बे गल गल स्टिलाव माने रिफ्लेक्ट जानानै मोनसे फिसा आखाइनि सेप माबा बुस्थु दिन्थिनाय बायदि जादोंना नुदोंना नोंथांमोना बिनि उनाव नैबे ट्रेन गारिया हा बिथिं नाहरबा बिथिंबो जोबा फा गोलाव रिउ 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 ओरैबायदि रिउ रिउ नुहुरो ओमफ्राय नै बिथिं नाहरबाबो बिथिंबो जोबा माबायदि आसरित ना स' साइन्सआव फरायनाय स्टुडेन्टफोरासो मिन्थिसिगोन आरोना माबायदि बिदि এই লগাব ইয়াত লগাব নালাগে লেফট হেণ্ড ৰাইট হেণ্ডটো কৰা লেফট হেণ্ড কিয় কৰিছ নোৱাৰ তই नैबे जाहैबाय फ्लोटिं डिश आरोना बेयाव मोनसे सुइच थायो बे सुइचखौ दाबायना होनाय लोगो नै थोरसिया माने बेयाव नांनानै थाया आरोना बिरबाय थायो थोरसिया आसरित ना माबायदिबा साननो थांब्ला माने आसरितानो एक्रोबेटिक स्टिक अच्छा এই ফালে ফুটা ফালে গুদুং লৈ হাবলাঙা নাইলাই ওয়াও তাই কিটো মাছে ওই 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 मोनसे खारगोन मोनसे गारबा मोनसे बानाबा मोनसे बार नै এনেকা নহয় सा এনেকা एया मोनसे गारबा मोननै गारबा मोननै खारगोन दे एया मोननै गारबा ओइ एया मोननैबा मोननै मोनथामबा मोनथाम स्टार व्हील मा खालामो इयावलाय आच्छा जा गिदिर गिदिर नुखायो आरोना गावखौनो दूराव যাব লাগিব एयाव खेंख्रा खेंख्रि नुगोन आरो आयौ मायदि नुदों आंखौ नायलाय जावना
जाबाय सयथिबो बिथाङा नै बावना बावनि जाबाय जोङो माबायदि गोजौ जाबावगोन आयु माबायदि नुदों नालाय बावनाखौ आयु आथिं आखाइ गुसु मोनाबायबो जों ओंखारलांसै आरो दा जा गिदिर पाइपनि কোন হয় ओंखारबोबाय जोङो आरो बहुत माने श'फोर दङ आरोना 3D श' दङ ओमफ्राय टाइमा मोनाद्रायगोन नालाय जों नायला आरो थांनोसै स' बिराद थांनोनो बायो गारनानै माने ओरैबायदि साजायदोंना ओरैबायदि मोजाङै थिंगोनै आरो फैफिनगोन ना मालाबा ना ओइ नायलाय जेबो नङा स' थेंक इउ स' माच रायजोफोर जोंबो थांबाय थानोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायफानायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव बाय बाय